Hello lwgwfwr, welcome to my YouTube channel SRB creation. So lwgwfwr, dinैनि भिडिअआ जेबो माने भिडिअ बानायनायनि जेबो टपिक गैया नाथाय माने दा सानदे जिहेतु लकडाउन सोलिबाय दं बेनिफ्राय भाइरासनि थाखाय सो बेखायनो लोगोफोर गोबाव सम भिडिअबो होनो हायाखै बेनिफ्राय सानदों जेसेनो माने लकडाउना ओपन जागोन होमब्लानो जेरै आगोल भिडिअ खालामदोंमोन बेफोरबायदि भिडिअ आं होफिनगोन बेनिफ्राय दा बे सानदै भिडिअबो खालामनो मोनाखै बेनिफ्राय किसुमान दं भिडिअ थेवब्लाबो आङो लकडाउना खुलिबासो बेखौ आपल'ड होगोन एडिट खालामनाया जाथ'वाखै बेनिफ्राय आं दा न'आव गैया रुमाव दं बे जाहैबाय रुमा उननि स' लोगोफोर गासिबो न' सिङावनो था बेखौथ' गासिबो मिथिखागौ आरो जायफोर मिथियाखै बेफोर बिसोरो माने थांनाङा बाहेराव बेनिफ्राय बेथिं जादों आंजों लोगोसे जयन्त हाय ओमफ्राय 1 मिटार डिस्टेन्स मेनटेन खालामनांगौ थेवब्लाबो जानो गोनांबाथ' बासिखाया नङा होमबा लोगोफोर गासिबो जमायै थायो थेवब्लाबो लोगोफोर हानायमानि माने रुम सिङावनो था बेनिफ्राय हारसिङै था माने लोगोफोरजों रायलायबाबो 1 मिटार डिस्टेन्सखौ जों माबानांगौ बेनिफ्राय बेथिंजा नोंथांमोना नुनो हागौ मास्क लानानै थांदों बिसोरो बेनि नंगौ जानांगौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जेबो माने स्पेसियेल गैया जास्ट ओरैनो थाबनेलाव आं होदों कर'ना रिच आसाम बेनिफ्राय आसामावथ' गैथ'वामोन आरो थाबैनो आसामाव फैगोन होननाबो सानाखैमोन नाथाय अकस्मातनो जितु निजामुद्दिनाव बेवहाय थांदोंमोन आसामनि गोबां जोनानो बेनिफ्राय सन्देर फैबाय बेनिफ्राय बे भाइरासआ स्प्रेड जानोबो बारा गोबाव लाया बेनिखायनो जों गासिबो जिहेतु आसामाव जाबाय नालाय बारा गोसारनो बारा गोबाव लाया बेखायनो बे भिडिअखौ खालामदों आं बेनिफ्राय बिदिनो सानथामसो जाबाय आं दा जितु भिडिअ शुट खालामदों बे टाइमाव 24 हमजाजों माने 24 जन हमजानानै दं बेनिफ्राय बाकिखिनिखौ माने टेस्ट नायगासिनो बेनिफ्राय ओंखारथ'वाखै रिजाल्टआ थ' लोगोफोर बे जाहैबाय बरमा कलेज रड जितु नोंथांमोना नुदों बेथिंजा मेन हाइवे माने जितु मेन हाइवेनिफ्राय कलेज रड हाबबोनाय बे लामाया बेनिफ्राय बेखिनियाव गासैबो नोंथांमोना नुनो हागौ ओरैनो नर्मेल डेजफोराव बेयाव माने कारखौनो मोजाङै सालायनो हाया माने ट्राफिक जायो बेयाव ट्राफिक जाजोबो कलेज थानाय टाइमाव बा कलेज गैयाबाबो ओरैनो नोंथांमोना नुनो हागौ गासैथिंजाबो खालि ओमफ्राय गासैबो मानिदों बेखिनि जायगायाव बेनिफ्राय ओरै फैनानै बेवहाय दं गाम्बारि हस्टेल एसे आवगायबोनानै बेवहाय आंनि रुमा स' लोगोफोर आं दा भिडिअखौ खालामदों आइफन 6 जों स' लोगोफोर दानिया बाजारबो खालाम दंखायो बेनिफ्राय बाजाराव सकआव माबायदि मानसि दं गैया बेफोरखौ खिन्थिगोन बेनिफ्राय आं मास्कखौ इउज खालामदों बेखौ आं हेल्थ डिपार्टमेन्ट माने मेडिकेलनिफ्राय बायदों 40 रुपिसाव बेनिफ्राय नायबाय था सकआव खिन्थिनो माबायदि जादों गासैबो खालि थ' लोगोफोर सकआव मोनफैबाय बेनिफ्राय बेवहाय जितु फार्स्ट गेट बेवहाय मोनसे हलसेलार खुलादों बेनिफ्राय बेवहाय मैगं थाइगं जेखौ जों बाजार खालामसै दा लांसै बेफोरबायदिनो लकडाउनखौ माने मानिदों स'
लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअ जेबो साबस्क्राइब बा शेयार कमेन्टखौ खालामजागोन शेयार साबस्क्राइबखौ बेखौ जेबो बुंला बेनिफ्राय आंबो रुमाव दं थांथ'नो हायाखै आंबो जेब्ला माने लकडाउननि खुलिगोन बा गेजेरावनो सानफाफोर माने अपेन खालामोबा आं थांगोन होननानै सानदों न'आव नाथाय थांथ'नो हायाखै किसुमान खामानिनि थाखाय आं रुमाव थादों लोगोफोर बेनो रुमा बेथिंजा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो उनाव लोगो मोनसिगोन लकडाउन खुलिबानो जेरै आगोलनि दिनफोर बायदि नर्मेल जाफिनबानो आं भिडिअखौ मोजां भिडिअ लाबोनो नोंथांमोननि सेराव आं नाजागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक्स फर वाचिं